पुलियानो चीनी कक टीवी नायतंनाय जत खापां दावते बुहुक संगनो चीनी कक टीवी सालबुरम बुरुमनो लुकुरंगनो गुबै मांफिलि थुमबुइ गुबै मांफिलि तामो जों आबनो लुकुरंनो क्लियर खाय भिडिअनि माध्यमै जों याफारै लुकुरंनो फनुगो एबा लुकुरंनो सिरिवो फेबा आमहायनो कायसा कक तमा तुलासीगर हस्पिटाल सा खामनगो लुकुरक साक नायजोंनो थांगा हंखाय लुकुरक साक हामिया गलायै हस्पिटालाव थांगा हंखाय ओ लुकुरंनो तुलासीगर साक हामनकनि डॉक्टर रक आरोनि नार्स रक आरोनि सिपा रक जाय जाय खाया सिपा रकनो आरो कुदिवै तंगो नार्स रकनो कुदिवै तंगो आरोनि डॉक्टर रक जाय जाय के साक तारै साक हामिया रकनो साक नाया एबा डॉक्टर नाङै तमन जरा डॉक्टर मान थगिया आबा हाइन तंगो फेवा आरो डॉक्टर खरंनै तंगो फेवा तामगै तिनी ओ तुलासीगर साक हामनगो तिनी रुगि रक गलायै तंगो हस्पिटाल बिसिंगो तिनी तामगै और डॉक्टर रक नाया डॉक्टर रनो फाय नायफायदि इंगे बो नाया तंग्रा दि हिंसावो ताई टाइम इंगै थाङै बो डॉक्टर रक जे बिथि ब्राय हस्पिटाल हयते जेरेना तमनि आबो बरि जागिया ताई आ जागावो जे साक हामिया रक साक नायजों थांगांगाय बो आरो बेलेखनो साक बारि देवै आमा हिगिनो लाख मा सरि सिजाक बायो फेबा आमा हायनो कायसा कक मा काखासिनि कक टिभिओ जे थांनाय 18 तारिख सालमारिओ जे खरकसा बुखुक रियां फलका कामिंनि बिनि मुं कुस्तिरं रियां बो थांनाय 17 तारिखनि सालमारिओ बो तुलासीकर हातिओ बो बुसायबेकनिखायनो हुकनि मानैखनै बाजाराव फालना फायमानि फेबा बाजाराव फालायगा गाहाम गोरोंनो फायमानि फेबा तिनि ओ जे रियां फलका कामिनि 8-9 किलोमीटर न बो हिमबै तिनि तुलासीकर हातिओ बो खरकबाय पजारो जुयै बुसायबेकनिखे बो हाति फालबायमानि एबा मानैखनै फालबायमानि फेबा ओ हाति फालमानि बिसिंगनो बो ओ दिनो नगो थांलिया तामगै हिंखाय खोना डॉक्टर नायजों थांनानि नै बुसायबेकनिखायनो दाबो बुखु कुस्तिरं रियांनि बुमा बुफानि नगो बरक हसा थुमानि फेबा ओ हसा थुयै 18 तारिखनि सालमारिओ हंगनो फुंगो माइसै सावै बरक 9टा 10टानि टाइमबो बरक तुलासीगर साक हामनगो थांका फेबा आफुरो बुखु कुस्तिरं रियांनि याथेक सिमिसिं किसा किसा सावो बनि कुनु साक सरि हामिया इंया फेबा याथेक किसा किसा साइ दङ हनै दाबो बुखु कुस्तिरं रियांनि बुमा बुफानि नगनि जों दिनैखाय नगो थांसोनाय डॉक्टर किसा नायजों थांनानै हिनै हस्पिटाल तुलासीगर हस्पिटालाव बरक फायका बिहिक बुसाय फेबा ओ जरावनो बुखु कुस्तिरं रियांनो एडमिशन खालाय रिखा तुलासीगर साक हामनगनि इनचार्ज डॉक्टर परसन देबब्रमा फेबा पाइथागो तुलासीगर साक हामनगनि इनचार्ज डॉक्टर परसन देबब्रमा बिनि गुबुन जायगा मिटिं दङ हनै एडमिशन सिमिं खालायै साक नायै बिथि ब्राय सैकलां थांका फेबा बिथि ब्राय सैकलांमानि यागुलो बनो अरनि जे साक हामनगो सामुं तांनाय रक बनो इंजेक्शन दिखा ताई बनो सेलेन दिखा पाइथागो बिनि साक बेलायखिनो बारि इंगि थामानि यागुलो इमार्जेंसी हिनै जे अरनि काय खरकसा नार्स बनो ताइसा इमार्जेंसी बिथि डॉक्टरनि परमिशन सारा बनो सयै दिनै बुखु कुस्तिरं रियांनि लागमानो सासुका हिनै ककसिलचाका ताबुक जे थैजाकनाय नुखंनि ताखुक बुखुक ताई बोसायसं बियाबा पाइथागो जों कक्टमावो सायमानखा मिया सालमारिंखा 26 तारिख सालमारिओ मिया तुलासीगर साक हामनगनि जत डॉक्टर ताई आरोनि स्टाफ रक मिया रियां फलका कामिओ थैजाकनाय नुखं बुखु कुस्तिरं रियांनि बुजनि बागै बरक सुबामुं सिरिना थांमानि ताई आरो बर रां पैसा बायखे बुखु मुथम थांमानि कक्तमा चिनि याफाव तंगो फेबा जोंनो सायखनारिखा रियां फलका कामिनि नुखंनि बर रक फेबा जोंनो रकनो तेबो मांफिलि फुनुंनाय म मुसुबाय मांफिलि थागिया तामुंगै हिंखाय बरकनि कक सामानि ताई बरकनि ओ जे प्रेक्टिशन सानमारो प्रेक्टिशन कारि मानलिया अरने जे ओ नार्स अरने जे नार्स न जे बिथि मो पाइनाय दि हिनि जे सिरहरमानि फेबा ओ बिथि सिरहर जाकमानि ओ जे कागज ब बरक न रिलिया ताई बनो नारगैरिखा फेबा पाइथागो कक्तमा थुमनाय रबाय सिंजाखा नों जे बिथि सिरि मानि ब बिथिनो सिरि फेबा ब बिथिनि बुंमाया ब बिथि ब तामंखा ब सायमाया ताई ओ सै रहमानि ब कारुइ मानलिया फेबा ताबो ब आबनो मानखा हिनै ब फेबा कक्तमा थुमनाय न ब साहारमानि फेबा ओ दिनो तामगै कारि मानिया आबो ताबो सोमुं आजायजाक लुकुरंनि खुगो खापान दावते बुहुसं नायतंदि तुलासीगर साक हामनगनि मांफिलि ताबो जे डॉक्टर थांगिया समय मते नाया रुगि तंनाय रंनो आबोनि मांफिलि नरन फुनुग्रानाय पाइथागो जे थैमानि बरकनि बाहायगे थैका तामुंखा नरन तेबो क्लियर के तुलासीगर साक हामनगनि ओ पार्टी मरनो जों क्लियर के फुंनाय चिनि कक टिभि नासिं दंदे चिनि कक टिभिनि बिसिंतै ओ मांफिलि न बुफुरु जानि नरंनि कुबै कक्तमा तेबो माननो नरं नायतंदे चिनि अपडेट तामुंगो नरन कुबै मांफिलि तामुंगै इंखा पार्टी मुं बा बाहायके इंखा पार्टी मुं जों आबो हायरनो तरक तेबो शेरनाय चिनि कक टिभि नायतंदे चिनि कक टिभि बिसिंतै ओ मांफिलि न
tahu tak bisa lah sedih tahu kan mau bisa makan ya lumayan mau bersada mau bersada ini kata kayaknya kayak orang itu sekarang masih ya dokter aku mana naik kita punggo naik kita kau itu baju cang kayak aku na apa ya dokter kayak kita kau itu baju cang barota nara saya zaman dokter kau itu semua rugi naik time saya zaman nara dari mana dok kita saya kita awalnya memakan karena ada dua orang pada sana kayu kita orang lain kayu bawa rosin ayo bawa kan ayo orang itu mesti kaya orang nas kan kaya na nas kan hanya kaya baru dokter sih mungkin kaya kita lima dari kaya oh nas kita kan cuma bawa kaya jadi kalau sudah na beli itu pasar na beli enggak ada sebelum itu no dokter enggak ada sebelum ini robot ini kaya mana Mia kaya mana Mia dokter naik ya dokter ke Mia naik ya Mia kaya sekarang kita rekam benar kalau saya rekam asal aku nong bok kambing nih Ras negara itu